Happy birthday to you. Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे भिडिअ'आव फिन खनसेबाव बरायफिननाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव गाहामैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव गाहामैनो दंथ'यो दासान्दि। दिनैहाय लोगोनि बार्थडे नालाय, ओमफ्राय बे दिनै लोगोआ गावनि बार्थडेखाय गोबाव जाबाय नालाय जोंहाबो ज' लोगो मोनलायिया, ओंखायनो ज' लोगो हमनो लिंहरबाय आरो गावनि रुमाव। ज' ओंखाम जालायनोसै होननानै गोबावजों खनसे मोना दिनै भिडिअ'खौ नायलांबाय थादो। दायो ओमफ्राय लोगोनो मा लांनांगौ जादों एसे फिसा गिफ्ट लोगोनो बार्थडेनि मुङै। दायो मोनफैबाय आं लोगोफोर, नै रेडि जाबायानो जोंनिया, लोगोआ रेडि खालामखांबाय। लोगोफोर नै जोंहा जानाय लोंनानै लाहार फाहार खालामहांबाय आरो बानलु देदों नै जोंना लोगोआ। ओमफ्राय आङो लाइ सायबाय आरो ओमफ्राय नै सामब्राम बानलु हाइजें दुन्दिया गासिबो सायखानानै लाजोब्बाय। ओमफ्राय संबाय थानोसै आरो दा लोगोफोर। बानलुआ जाबाय नै बार्थडे गार्ल। अमा गोरान नै लोगोफोर, गामलासेखा अमा गोराना। जानो लुबैलायसिगोन नोंसोरो नुनानै। गोथाव गोथाव जानोसै दिनै लोगोफोर, नै एवबायानो। जि गोथाव नुखाबाय नै लोगोफोर अमा गोरानखौ। जागौनो बार्थडे गार्लआ संनांबाय। हाय होनहरदो। आं नोंनि सिरियालखौबो खिथाना होगोन ना एसे। अन्नानै सरस्वती ब्रह्म दैमारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो बयबो। नै लोगोफोर जोंहा बेदर संगासिनो। दायो जारुवानै केन्डेल लाइटिं खालामबाय लोगोफोर। ओमफ्राय बार्थडे गार्लखौ सारप्राइज होनोसै आरो बेयो दा मिथिथ'वा। देलायनांगौसोमोन दा बार्थडे खालामनायावनो, ड्रेस सोलायामोन ना इदिबा। बार्थडे गार्लखौ सारप्राइज होनोसै। फैगासिनो दं। Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Saraswati. Saya selai nih. Nih. Ladu. Kurang mata juga. Saya sudah mana? Saya sudah mana? Ini siapa YouTuber lagi? YouTuber जाबाय. YouTuber satu. Hai. Ini foto mana hot no pada seru-seru. Oh sama juga nih mas. Hai. Subscribe खालामनोसै. Like आरो subscribe खालामनानै हो. Support खालाम. Tadi gue bakal nanya deh. Ada Brahma study channelखौ subscribe खालामना हो। केक हाबायनि लोगोफोर दाना जानोसै जोङो बयबो राननानै। बारा मोखांफोर फुनलायलायबाय थायासै आरो लस जायोना गोथावआनो। Madin. Muat sih kan? Berat kan aku terus sangat. Aku malah nang berat mbak. Ang baru lihat.
Happy Kashmiri. Tahu. Shadiya Brahma. Này bị nào? Happy birthday not there. Terus kang lek. Pusana pusia ke. Sai deh. Semua gua udah mulai. Anda lah boleh nih gua kerja. Iya lah bodoh jangan mau free now. Colorku Nang masuk kasnya. Ayo ini Bima. Kurma bibu. Kurma bibu. Happy ya. Oh, tadi yung nak ber na yung. Itu biar dah tahu boiler. Boiler nih. Chicken dry sama boiler. Gak langsung kasihkan ya Kashmiri ya. Agar lo jangan deh. Jangan sampai itu. Sak manggo. Manusia jangan lu gelas kan lagi kau. Lu jangan lu sih. Korea nu kapan tasty. Sih mana nu punya? Imu tuh apa? Sih sih pada. Isi manggo. Nih. Apa pasti? Nih biar orang sana ni saya kalam nuse. Dinau ni gitar ne? Ndama. Kashmiri dama beko. Sip banyak lagu tu. Finally लोगोफोर जोङो जानायानो रेडि जाबाय ओमफ्राय जों जाखांलांखां उन्दुनोसै आरो टाइमाबो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंहा नेक्स्ट मर्निं थाब सिखारनानै न'आव थांनांगौ आरो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर आंहा न'आव थांफिननोसै नै रेडि जागासिनो ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन